गोदान रेप सं माबायदि दिरुनखो होननानै गोबाङा आंनो मेसेन्जार बा वाट्सएपआवबो हरदों, फेसबुकआवबो हरदों। दा जायफोर फंबायफोरा बे मेथाइखौ बानायदों बेयावहाय गोबांथार रावजों मुंख'दों, जेरै मानसिनि बुंजायै बा जाय रावफोरखौ बुङोबा जोङो अंगफोरनि जाय सोदोबफोर बेफोरखौ बुङोबा गोबाङा गाज्रि मोनो, दुखु मोनो, रागा जोङो आरो लेथ्रा हिसाबै Hello my two family, welcome back to new video guys. Finally दिनैनि भिडिअ खौथ' नोंसोर मिथिखाबायानो जानांगौ नैबेखौ होननानै। आरो बे संआनो ओरैबायसा सं माने जेसेखि बियो माने रेप नङा आरोना, माने र'ससो। खुलुमबाय बयखौबो, गुड इभिनिं अल। आं दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। थारमाने बे जाहैबाय थारमाने मोनसे लासिंसिं मोनसे भिडिअ दिनै जोंनि बर' मोनसे गान ओंखारदों बेवहाय। थारमाने बेखौ आङो दहाय खोनानानै ओरैबायदि माने गावखौनो मारैबा लाजिनाय मोननानै माने मा बुंबावनो, माने बर' रेप सं माने बे बुस्थुखौ आंनाव दुनियानि मेसेन्जाराव हरगासिनो। आं सानदों मा गान मा नङा होननानै आं सानबाय थादोंमोन। लास्टआव नायनानै ओरैबायदि लासिंसिं आं माने मा बुंबावनो। सिगां नोंथांमोना माबाखौ भिडिअखौ नोंसोरो नायनानै ला, भिडिअखौ खोनासंनानै ला। Lodi rap kona जावनोल'सो फैयो फाक नोंनि रेप आरो लोदै बादि फ्ल' फाक नोंनि रेप आरो लोदै बादि फ्ल' नों 2 इंसि लोदै लाना मा एसे दुगा सिख्लाफोरखौ नों सोर फाक खामनो बिग्रा 12,000 रावनो मालाय देहा मोदोम फानो बेसोरासो दाबो निमाहाबो मोनो। दा नोंथांमोना नुबाय दाना भिडिअखौ, माने ओरैबायदि लासिंसिं। थारमाने बे गानखौ दिनै सोरबा बिमा बिफायाबो नायनो हागौ, फेसबुक, सोरबा बिब' बिनानाव, सोरबा बिबथै बिमायं गासिबो नायनो हागौ, खिन्थु ओरैबायदि लासिंसिं भिडिअ बियो। थारमाने बेफोरबायदि मानसिखौ मा खालामथावथाव। बेखायनो आङो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि आबसुखौ आं रिकुवेस्ट खालामो, बेखौ इमिडियेट बे गथ'खौ हमनांगौ आरो बेखौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बे गानखौ इउटुबनिफ्राय बेखौ डिलेट खालामनांगौ। माने ओरैबायदि लासिंसिं भिडिअ बियो, माने जे बुस्थुखौ दिनै जोंनाव माने खुनु माने गावजों गाव लोगो दिगि थायोबाबो जों बाहायनो लाजियो। बेबायदि बुस्थुखौ दिनै ससियेल मिडियायाव दिनै स्लें वर्ड जिथु बाहायनाय, आं आबसु दिनै दुलाराय फरायसा आफादखौ आं रिकुवेस्ट खालामो, बेखौ इमिडियेट हमनांगौ, पानिशमेन्ट होनांगौ आरो बेखौ इउटुबनिफ्राय बे भिडिअखौ डाउनलड मा होनोमोनलाय डिलेट खालामना होनांगौ। लासिंसिं। थेंक इउ स' माच। नोंथांमोना बुंहर बेफोरबायदि इयुनाव आरो बेबायदि भिडिअ आरो दा ओंखारथों आरो बेबायदि लाइ दाहोथों आरो लाइ होनोबो नाङा। थेंक इउ स' माच। नैबे गोदान रेप सं माबायदि दिरुनखो होननानै गोबाङा आंनो मेसेन्जार बा वाट्सएपआवबो हरदों, फेसबुकआवबो हरदों। दा जायफोर फंबायफोरा बे मेथाइखौ बानायदों बेयावहाय गोबांथार रावजों मुंख'दों, जेरै मानसिनि बुंजायै बा जाय रावफोरखौ बुङोबा जोङो अंगफोरनि जाय सोदोबफोर बेफोरखौ बुङोबा गोबाङा गाज्रि मोनो, दुखु मोनो, रागा जोङो आरो लेथ्रा हिसाबै जों मानिनानै लायो। दा बैफोरखौ बे रेप सङावहाय बै फंबायमोना सोसनदों। दा बेवहाय गोबाङा मोजां जादोंबो होनदों, गोबाङा माहारियारि आफादा मा खालामनानै दं, बेफोरबायदि मेथाइ जे बरननो हाबाय गथ'फोरा, जे हिन्जावफोरनि सोलेरनि अंग, हौवाफोरनि सोलेरनि अंग, जाय अंगफोरखौ रावखौनो बा सोदोबखौ लाजाया बेफोरखौ। दा सोरखौबा मोजां खालामनो बा सिदा खालामनो बुजायनो रावबो हाया आजिखालि, नाथाय एक्सनखौ लानो हायो माखासे माहारियारि आफाद बा समाजा। बिनि सायाव आंहा गाज्रिबो मोजांबो बुंनो थांनाय नङा, नाथाय मोनसे खोथाखौ आं बुंगोन। जायफोर फंबायफोरा बानायदों, टेलेन्टआ दङ नोंसिनाव, आं बेखौ गिबियावनो बुंग्रोगोन। टेलेन्टआ दङ रेप सं बानायनाय, आंबो खोनासंबाय मा सं बियो। नाथाय गाज्रि वर्ड्स सोदोबफोर बर'नि लेथ्रा, जेरै पार्सनेल इउज जायखौ हासुनायाव बाहायो, बेफोरखौ मुं सुनानै बुंनाय, बेफोर जोबोद गाज्रि जादों। आं मोनसेल' खोथा बुंगोन, नंगौ गोदान समाव वा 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 होनग्रा थागोन, फल' खालामग्राबो थागोन, नाथाय गाज्रियै आरो सर्टकाटै गावखौ पपुलारिटि खालामनो नाजानाय बा पपुलारिटि मोनबायानो नों जानाय, बे मालाबाबो अरायजोर नङा, लं लास्टिंनि थाखाय नङा।